आंनाव ओभेरि सिस्ट ओंखारदोंमोन नालाय आल्ट्रासाउन्डआव लेफ्ट राइट मोननैखौबो ओंखारदोंमोन आरो ओमफ्राय दायो आं 1.5 माह जाबाय मुलि जानाया ओमफ्राय राइट साइडनिया गैला आरो नर्मेल जाबाय। नोंथांमोननि न'खरावबो बेमारिफोर दं नामा? जुदि दङब्ला थाबैनो कन्टेक्ट खालाम। आं स्क्रिनाव नाम्बार होना दोनदों नन्दि आयुर्वेदिक स्टरनि। बे गोबां रोखोमनि मुलि मोनगोन। नोंथांमोना गथ' गैजायैफोराबो मुलि मोननो हागोन। बायदिसिना रोखोमनि केन्सार, किडनि, गलब्लाडार स्टन, पाइल्स, सिस, जिखुनु रोखोमनि बेमार नोंथांमोना बेहाय मुलि मोननो हागोन। कन्टेक्ट खालामबानो जाबाय थाबैनो। কি বেমাर লৈ আহিছিল? आं फाइल्सनि थाखाय फैदोंमोन, फाइल्स बेमार। ओमफ्राय फाइल्सआबो माने एसे बारायानो जाबायमोन आरो सानाय माननाय बिदि जायोमोन। सम सम ना बेदरबो जानो हायामोन, माने जाबाथाय लगे लगे जायोमोन आरो। आच्छा आच्छा। दा सारनिफ्राय मुलि लांनानै माने जाबाय 10-15 दिन जाबाय आरो दा एसे मोजां मोनदों आरो। बे सानाय दङ? सानाय गैया दायो। आरो माननाय? माननायाबो गैथ'आ। दा आगोलनिफ्राय साबसिन आरोखि। मोजां मोनबाय। তো মই সুব্রত নন্দী বঙাইগাঁও আয়ুৰ্বেদিকৰ পৰা প্ৰত্যেক মাহত দুবাৰ বালিপাৰা আহি থাকোঁ। তো এই বাইদেউজন যি সমস্যা লৈ আহিছিল আপোনালোকে শুনি পালে। এতিয়া বাইদেউ বহুতখিনি ভাল। তো যদি কোনোবাই আপোনালোকে তেনেকুৱা বেমাৰত ভুগি আছে আহিব পাৰে, বালিপাৰাত লগ ধৰিব পাৰে। একচুৱেলি মোৰ ষ্ট'ৰটো হয় বঙাইগাঁও নতুনপাৰা নন্দী আয়ুৰ্বেদিক ষ্ট'ৰ। ঠিক আছে বাইদেউ, আপোনাক ধন্যবাদ জনাইছোঁ। ভাল পাইছে, নিশ্চয় ভাল পাব। এতিয়া এইটো খালে আপোনাৰ কমপ্লিট হৈ যাব, টেনশ্যন নাই। आंनाव ओभेरि सिस्ट ओंखारदोंमोन नालाय आल्ट्रासाउन्डआव लेफ्ट राइट मोननैखौबो ओंखारदोंमोन आरो ओमफ्राय दायो आं 1.5 माह जाबाय मुलि जानाया ओमफ्राय राइट साइडनिया गैला आरो नर्मेल जाबाय ओमफ्राय लेफ्ट साइडनिया दंबावो दायो एसे ओमफ्राय बेखौनो मुलि जाबाय दं आरो आं दा लांफैनो फैदों। तो लेफ्ट साइडबाबो एसे खमायदों ना? खमायदों। आरो राइट साइडना गैला? राइट साइडनिया गैला, एकदम हामबाय। तो नों बहायनि? आङो राङापारानि, ओमफ्राय माइनावस्रिनि जायो आरो। मा नाम नोंना बाजै? आंना मिथिंगा ब्रह्म नार्जारी। দে থেংক ইউ। তো দেখা পাইছে আপোনালোকে মোৰ টিউমাৰৰ কাৰণে যিখন মেডিচিন দিছিলোঁ মোটামুটি ভাল কাম কৰিছে। যিটো ৰাইট ছাইডত আছিল এতিয়া কমপ্লিটলি শেষ পাল, লেফ্ট ছাইডটো অলপ কমিছে। আশা ৰাখিছোঁ আৰু 1 মাহৰ ভিতৰত সেইটোও কমপ্লিট ভাল পাব। থেংক ইউ বাজী।